फुंबिलि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ लानानै साफ्रोमबो बड'लेण्ड बुब्लि आरो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि साबायखर हरदों। दिनैनि बे गोथार बाथौ सानखौहाय सारा बर'फोरनि अनगायैबो आसाम रायजो, भारत रायजो आरो मुलुगनि साफ्रोमनोबो आङो बेखौनो फोरमायनो सानदों दि दिनैहाय जोङो बे बाथौ धोरोमखौ साबना हामना खालामनानै सारा मुलुगनि मोनसे सिबिथाथाव धोरोम हिसाबै जोङो फोसावनाय जादों आरो फोरमायथिनाय जादों। दा बिनि अनगायै जोंहा माखासे बोसोर सिगां बिटिसि सरकार, आसाम सरकारनि गेजेरजों जोङो मोनसे गोथार बाथौ सान गनायथि मोननाय जाबाय। बिनिखायनो जोंनि जेखि जाया गुबुन गुबुन नेमखान्थिजों धोरोम सिबिया मानो बाथौआ बाथौआरिखा हिसाबै साफ्रोमखौबो दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ लानानै जाहाथे गामिनि दाब दाब जायगा बाथौ सिबियारि बा थानसालियाव जुथुमनानै सावरायनाय हाबाफारिखौ खालामलायो आरो दिनैनि बे बाथौ साननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि जाहाथे सारा रायजोआव जोंनि बर'फोरनि बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जाहाथे सुखु सान्थि आलो गोजोन जोङो रायजो जानो हालाङो। बिनि थाखाय दिनैनि बे फुंबिलि समावहाय आङो जोंनि बे गोथार बाथौ साननि जानानै आङो खावलायनाय जादों जाहाथे जोङो साफ्रोमबो बाथौ सिबियारिफ्रा बे सरकारा गनायथि होनाय गोथार बाथौ सानखौ फालिनो थाखाय आङो मोनफ्रोमबो गुबुन गुबुन दालाय दालायसा थाया मानो रुपामनि सोरजिगिरि मोनफ्रोमबो बाथौ धोरोमारिफोरखौ आङो बे दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो खावलायनाय जाहैबाय। दिनैनि बे जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिखोना जाहार बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे सिबिसालि बा थानसालिनि सिङाव जोङो बेवहाय गोदो गोदायनिफ्राय जोंहा मोनसे खेराइ फोरबो फालिबोनाय दङ। बे खेराइ फोरबोखौ जोङो दिनै सानसे आरो गाबोन सानसेनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय हाबाफारि लादों आरो बे खेराइ फोरबोनि गेजेरजों जोंहा जोंनि बर'फोरनि आसार खान्थि हारिमु गासैखौबो जोङो खेराइनि गेजेरजों मोनफ्रोमबो नेम निथियानो जोंनि रायजो जानायजों लेखायै जोंहा बेवहाय जोङो हमनो हायो आरो मोनदांथिनो हायो। बेखायनो जोङो गोदो आबै आबौमोनहा जेरोखोम जोंनो खेराइनि नेम निथिफोरखौ होलांबाय जोङो बेखौनो जोंहा दिनैसिम जोङो 32थि सावराय जथुमजों लोगोसे बे खेराइ फोरबोखौ खुंफुंनायनि हाबाफारि लादों। थांखिया बेनो जाहैबाय जोङो जे धोरोमखौ जाहाथे मोजां मथ' फोसाबनाय खालामनानै जाहाथे साफ्रोमबो हारि माहारि बासिया जासे बयबो धोरोमारि हिसाबै सिबिजाथाव खालामलांनो हायो बेखौ लानानै जोङो सेमिनार हिसाबै जोङो सावरायनो हाबाफारि लादों आरो जों